खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बिटिआर गोरोबथाजों लोगोसेनो बिटिसि गोरोबथानि आद्रा थालांनाय दफाफोरखौ आबुङै मावफुंनायाव एबसुआ रावजोंबो कमप्रमाइज खालामनाय नङा बुंदों अबिद नार्जारि। साउथ करियायाव गिख्रंथाव बिरखं जाब्रबथाय जिउ गोमानाय सुबुंनि बिबाङा सा 62सिम बांबाय। रायजो सरकारा गोदान बोसोरनि गिबि सानखालिनो मिसेल ट्रेन्सफार पर्टेल बेखेवगोन। चिराङाव एयारगानजों लोगोसे साथाम लाइमोन हमदों। 2025 मायथाइनि गेजेरावनो बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनो दिपेन बर'आ खावलायदों। सामथाइबारिनिफ्राय दादगारि एबा गेलेफुसिम 4-लेन राजालामा बानायनो मिरु सोरखारनि थांखि। लांखारनानै बिस दौनाय जाथायजों सोमोन्दो थानाय दायनिगिरिखौ खादों। काछाराव 15 कौटि बेसेननि ड्राग जब्द खालामदों। सांलांआव गोबां बिबांनि हाथियार बोखांदों रैखाथि हान्जाया। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। दतमा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 47थि बोसोरसालिया जथुम्माया 28 आरो 29 डिसेम्बर 2024 खालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों सिखारबिल गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंजायो। दखरा आफादनि बुंथिगिरि रमाकान्त ब्रह्मआ दिनैनि थान्दै मेलखौ सामलायो। बे हाबाफारिनि थान्दै मेलाव हांख्रायजानाय बेखेवगिरि गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबिद नार्जारिया। बेखेव बिबुंथियाव बिथाङा एबसुनि संबिजिर, सोलोंथाइनि थासारि, समाजारि थासारि आरो बिटिआर गोरोबथानि दफा मावफुंनायनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। बे हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि बिरखां नार्जारि, थुनलाइयारि नेहाथारि मिनिसोरां ब्रह्मजों लोगोसेनो क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारि लोगोसे जिल्लानि मावथि बिबानगिरि दखरा आफादनि बिबानगिरिमोनजों लोगोसेनो दखरानि सिङाव थानाय दालाइसा एबसु आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादनि बिबानगिरि आरो रायजो राजाफोरा मैखोमै बाहागो लादोंमोन। काजाखस्ताननि उनाव साउथ करियायाव गिख्रंथाव बिरखं जाब्रबथाय दिनै फुङाव जादों। बे गिख्रंथाव बिरखं जाब्रबथाया रिपर्ट बायदिब्ला साउथ करियानि मुजान इन्टारनेशनेल एयारपर्टआव लेन्डिं खालामनो लानाय समावनो जेजु एयार मुंनि गंसे हान्थामेला बिरखंआ जाब्रबथाय जादों। बेंककनिफ्राय थांदोंमोन जाब्रबथाय जानाय बिरखंआ। बे बिरखं जाब्रबथायाव दासिम सा 62 दावबायारिफोरनि जिउ गोमाबाय आरो बिनि बिबाङा समजों लोगोसे बांबावनो हागौ होननानैबो सुलुङाव फोरमायदों। फोरमायथिनाय बादिब्ला बिरखंआव सा 175 दावबायारिफोरजों लोगोसे सा 6 क्रू मेम्बार दंमोन। नाथाय मुजान इन्टारनेशनेल एयारपर्टआव लेन्डिं खालामनो लानाय समावनो बिरखंनि इन्जिनाव दाउ सौग्रावो आरो बे गिख्रंथाव जाथाया जायो। साउथ करियानि जायगानि सम बायदियै दिनै फुंनि 9 रिंगायाव जादों बे जाब्रबथाया। मख'नो गोनांदि सोलिफु सप्तानि गेजेरावनो बेयो नैथि बिरखं जाब्रबथाय। बेनि सिगां थांनाय 25 डिसेम्बर बुहुमनाङै क्रिसमासनि रंजाफुनाय समाव काजाखस्ताननि आकताउ नोगोरनि साखाथियाव आजारबाइजाननि गंसे एयारलाइन्सआ जाब्रबथाय जादोंमोन आरो बे जाब्रबथायाव सा 38 दावबायारिफोरा जिउ गोमादोंमोन। रायजोनि लाख लाख सोरखारि साख्रिआवलाफोरनि थाखाय गाहाम खौरां। गोदान बोसोरनि गिबि सानखालिनो आसाम सोरखारा सोरखारि मावफारियाफोरनो गेदेर बान्था होगोन। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला सोरखारा गोदान बोसोर 2025 मायथाइनि 1 जानुवारि खालिनो सिगांनिफ्राय सोलिबोनाय मिसेल ट्रेन्सफारनि पर्टेल बेखेवगोन। बे पर्टेलाव आर'जलाइ होनायनि गाइडलाइनआ जादों बिजाथिया मोनसे बिफाननिनो आरो मोनसे थाखोनिनो जानांगोन। सानैनिबो ग्रेड पेआ समान जानांगोन आरो रोखोमसे सार्भिस क'डनि जानांगोन। बेल' नङा, रिजार्भ खथानि गेजेरावल' सोलाय सोल' खालामनो हागोन। एनअसि आरो गनायथि होनायनि फोरमानलाइ थानांगोन। जायखिजाया सोलिगासिनो थानाय बिफान आरो दायनि नायबिजिरनाय सोलिगासिनो थानाय मावफारिया आर'जलाइ होनो हानाय नङा। मिसेल पर्टेलाव आर'जलाइ होग्रा बिजाथिफोरा बेफोर गासैबो गाइडलाइनखौ फालिथारनांगोन। मख'नो गोनांदि बे पर्टेलनि गेजेरजों सासे सोरखारि मावफारियाया ट्रेन्सफार लानायनि थाखाय मोननै आर'जलाइ होनो नांगोन। चिरां जिल्लानि सदर काजलगावनि साखाथियाव थानाय
बैकुन गावनिफ्राय टेलिस्कोप लागायनाय गंसे एयारगानजों लोगोसे साथाम लाइमोन हमनो हादों। सनिबारखालि एसटिएफनि मोनसे सोर सुलुंखौ बिथा खालामनानै चिरां पुलिसा काजलगाव बैकुनगावआव सिग्रोमनानै दिपांकर बसुमतारी 23 बोसोर, सोमदोन बसुमतारी 27 बोसोर, बिलिफां बसुमतारी 22 बोसोर मुंनि साथाम लाइमोनखौ हमनो हादों। बेनि उनाव बै साथामबो लाइमोनखौ काजलगाव हाग्रा बिफाननि मावख'आव गथायनानै होयो। बै साथाम लाइमोनफोरनिफ्राय पुलिसा टेलिस्कोप लागायनाय गंसे एयारगान आरो बाहायनाय गुलि जब्द खालामनाय जादों। पुलिसा सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बै साथाम लाइमोना बिलिफां बसुमतारीनि न'आव भान लागायनानै एयारगानजों हाग्रानि जिब जुनार आरो दाउ गावथारनायनि भिडिअ बानायना ससियेल मिडियायाव भाइरेल खालामदोंमोन। बबेखानि बै साथाम लाइमोननि हेंथायै काजलगाव थानायाव केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो बेनि सायाव नायबिजिरनो जागायदों होननानैबो पुलिसा फोरमायदों। दुलाराय बर' फरायसा आफाद सुंद'यै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बिटिआर हालामनि रायजो राजाफोरनिसिम गोदान बोसोर 2025 मायथाइनि गोजोन हामलायहरदों आरो 2025 मायथाइनि गेजेरावनो 2020 मायथाइनि बर' गोजोन गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय खावलायदों। बेजों लोगोसेनो गोदान बोसोर 2025 मायथाइखौ गोजोन, खौसेथि आरो बिटिआर गोरोबथा मावफुंनायनि बोसोर महरै फोसावदों। बबेखानि रायजोनि माखासे जेंना आरो इस्युफोरनि सायावबो नोजोर होनो थाखाय दिपेन बर'आ रायजो सरकारखौ खावलायदों। बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि उनावबो दासिम जोबथेसालियाव थानांनाय गासैबो एनडिएफबि सोद्रोमाफोरखौ उदां खालामनो आरो बिसोरनि गासैबो केसफोरखौ बोखारनो थाखायबो दिपेन बर'आ मिरु सोरखार आरो रायजो सरकारखौ खावलायदों। मिरु सोरखारा आफां आसामनि चिरां जिल्लायाव सामथाइबारिनिफ्राय दादगारि एबा गेलेफुसिम थांनाय लामाखौ 127 सि राजा लामा मुंजों गोदानै लुफुंनो थांखि लादों। बै 25 किल'मिटार गोलाव लामाखौ गासै 300 कौटि रां बाहायनानै 4 लेन खालामनाय जागोन आरो बेनि थाखाय मिरु सोरखारनि लामा बिफाना गनायथि होबाय। बेनिखायनो आसाम रायजोआरि पिडब्लिउडि बिफाना मोनसे डिपिआर एबा डिटेल्स प्रजेक्ट रिपर्ट बानायखाबाय होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि बे गोदान राजा लामाया जाफुङोब्ला गमामायैनो भारत भुटान मोननै हादरनि गेजेराव हान्थामेला एबा थांनाय फैनायजों लोगोसेनो फालांगि बिथिङावबो जौगाखांगोन आरो लामानि जेंनायाबो सुस्रांजागोन होननानै मिथिदों। बटद्रुवा ओनसोलाव सासे हिनजावसाखौ लांखारनानै बिस दौनानै लामा सेराव गारना दोनलांनाय जाथायजों सोमोन्दो थानाय नगाव जिल्लानि फास्ट फुड दखाननि बिगोमा शरीफुल इस्लामखौ पुलिसा ग्रेप्तार खालामबाय। दायनिगिरि शरीफुल इस्लामखौ नगाव सदर पुलिस थानानि सिङाव थानाय शिलंनि थागिबि होननानै सिनायथिनाय जादों। दासान्दि बटद्रुवा पुलिसा धारा 146/24 नि जुनै साजा जाबसिननानै होनाय जाबाय। मख'नो गोनांदि 23 दिसेम्बर खालि आकिमा खातुन मुंनि सासे हिनजावसाखौ सोलो बाहायनानै साथाम हिनजावसाफोरनि गेजेरजों लांखारनायखौ सीसीटीवी फुटेजनि गेजेरजों नुनो मोननाय जादोंमोन। दासान्दि पुलिसा दायनिगिरिनि बेरेखायै गोख्रोङै नायबिजिरनो लाबाय। ड्राग्सनि बेरेखायै मोनसे गोख्रों अपारेशन खालामनायनि जाहोनाव रबिबारखालि खमैबो 15 कौटि बेसेननि जाबा टेब्लेटखौ काछार जिल्लानिफ्राय जब्द खालामनो हानाय जायो। मख'नो गोनांदि सोर संदानायनि गेजेरजों काछार पुलिसा खुंखुर बाइपसआव गुबुन रायजोनिफ्राय फैनाय गंसे गारिखौ लाखिनानै गोख्रोङै सिग्रोमनायाव गासै 50,000 जाबा टेब्लेट जब्द खालामदों, जायखौ हाथाइनि बेसेनाव 15 कौटिनिबो बांसिन जागोन होननानै फोरमायो। बे जाथायजों लोब्बा गोनां सानै दायनिगिरिफोरखौ पुलिसा खानानै कास्टडियाव लांनायजों लोगोसेनो गारिखौबो सिज खालामनाय जायो। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे जाफुंसारनाय खामानिखौ समाजारि बिजों टुइटारनि गेजेरजों उदाङै फोरमायनानै होयो। भारतारि रौनिया आसाम राइफल्स आरो अरुणाचल प्रदेश पुलिसा मोनसे गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों अरुणाचल प्रदेशनि सांग्लां जिल्लानि मियाव विजयनगर ओनसोलनिफ्राय गोबां बिबांनि हाथियार जब्द खालामदों। मख'नो गोनांदि बेफोर हाथियारफोरखौ रैखाथि हान्जाया ड्रन, ट्रेकार सैमा आरो मेटेल डिटेक्टरनि गेजेरजों बोखांनो हादोंमोन। बे अपारेशनाव गासै 50 गुबुन गुबुन रोखोमनि राइफल्सफोरखौ मोननाय जादों। मख'नो गोनांदि बेफोर हाथियारफोरखौ थांनाय जोबथा बोसोराव इस्टार्न नागा नेशनेल गभर्नमेन्टनि केडारफोरा गावसोरखौनो सोरखारनि सिगाङाव गथायनायनि सिगां हाग्रा ओनसोलफोराव फबनानै दोननाय जादोंमोन होननानै शिलंआव फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।